जोङो गायनानै जोङो गायनायल' मोनसे हाबाफारि बे नङा जोंना। जोङो नैबे आंनिनो एरिया हिसाबै बा क्लाबाव मोनसे दायित्व दं हिसाबै जोङो बेखौ गिदिर गोलाव बा फोथांनायसिम जोङो दायित्व लागोन। ओंखायनो जोङो जाहा थाहा जोङो एरियायाव जों गायनाय नङा। ओंखायनो जाय जेराव जोङो रैखाथि होनो हायो जे बिफांखौ जों फोथांनो हायो जों बेखौ जोङो खालामगोन। जोङो नोंथांमोनखौ आङो मिथिहोनो सानो जोङो देग्लायनिफ्राय जागायनानै जोङो देरजासिम जोङो बेखौ जत्न लागोन आरो फैबाय थानाय समाव नोंथांमोना मालाबा बे एरियायाव फैयोब्ला बोसोरनै बोसोरथामनि गेजेराव नायफिननो हागोन। ओंखायनो जोङो फांसेबो थैयालासे गासिबो बिफांखौ जोङो फोथांनो थाखाय जोङो दायित्व लागोन। मा मा बिफां गायनाय जादों? जोङो नैबे बिफाङाव गायनाय हाबाफारियाव जोङो निम गायनाय जादों, कृष्णसुरा गायनाय जादों, बकुल गायनाय जादों। बेजों लोगोसे जोङो मा होनो खोरमां होनो बेखौ जोङो साइन्टिफिक आं नामखौ मोजाङै मिथिया बेखौ जोङो लकेल हिसाबै खोरमां होनो आरो जाय माने क्रस जोङो गायनाय जागोन जाय बिफांफ्रा जोंनो मोजां साया होयो आरो मोजां बारहावा सोदांनानै होयो बा आबहावा खालामो बेबायदि बिफांफोरखौ जोङो बे रड साइडआव जों गायनाय जादों। आरो जोङो गामि सिङाव जे क्लाबनि हा एसे दं एरिया बाउण्डारि रायजोनि न' बाउण्डारि दं जों बेयाव जानाय लोंनाय बिफां जों बेखौ गायगोन। जेरैहाय जोंनो थाइजौ हरनाय जादों, खान्थाल हरनाय जादों, सफारि हरनाय जादों बा लिसु हरनाय जादों। बेखौ जोङो स्कुल क्लाब आरो रायजो न'आव जों बे जाग्रा फिथाइनि बिफांफोरखौ जों गायनाय जागोन। गासै खयदाल बिफांखौ नोंथांमोना? जोङो गासै 500ता बिफां गायनायनि दिनै हाबाफारि लानाय जादों। दिनैहाय 5 जुन मुलुग आबहावा सान। बे मुलुग आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै जे जोंनि मोनसे NGO ग्रिन सिटि फाउन्डेसन बे फाउन्डेसनजों लोगोसे फालुजरा बारदै सिख्ला स्पर्ट्स क्लाब काम लाइब्रेरिया जथायै जोङो बिफां गायनाय हाबाफारि लानाय जादों। बेयो जोंनि गेन्द्राबिल BCCनि सिङाव थानाय फालुजरा गामिनि एरियायाव थानाय जे थारं दैसानि जे गुवार ओनसोल लामा लांदां जायगा बे लांदां जायगायाव जोङो फांसेबो बिफां गैया। बेखायनो बे बिफां गैयै जे एरियाखौ बिफां गायनाय जों हाबाफारि लानाय जादों। जोङो एसेबां गुबुन गुबुन हाबाफारि लानाय जायाखै। दिनैहाय जों जास्ट बिफां गायनायल' हाबाफारि लानाय जादों। आरो बेजों लोगोसे बे रड साइडआव गायनायजों लोगोसे क्लाबनि न' दङ जों बेयावबो गायगोन आरो जोंनि रायजोनि गामि सिङावबो जों गायनाय जागोन। दिनैहाय गोबांथार जों हाबाफारि लानाय जायाखै। दिनैहाय मुलुगनां आबहावा सान हिसाबै जेरै बिफां गायनाय हाबाफारि बे बिफां गायनाय हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। आरो जे जों मोनसे जे जों हाबाफारि बे हाबाफारि लानायाव जोंखौ BTRनि मोनसे ग्रिन बड'लेण्ड मिसन मोनसे BTR सरकारनि मोनसे आसनि दङ। बे आसनिनि गेजेरजों जोंखौ हेफाजाब खालामदों बा मदद खालामदों। बिथांमोना जोंनो फुलि हरदों, हासार हरदों, नेट हरदों आरो बेखौ जोङो बिथांमोननि हेफाजाब बा मददजों जों बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जोङो खाबु मोनदों। बेनि थाखायनो जोंनि BTR सरकारनि मुरब्बि गाहाय मानगोनां प्रमद बर' सार बिथांखौ आङो गिबिथाराव साबायखर बावदों। मानोना बिथाङा BTR सरकारनि गेजेरजों जोंनि बड'लेण्डखौ मोनसे सोमखोर समायना आरो गोग्गो आबहावा खालामनो थाखाय मोनसे ग्रिन बड'लेण्ड मिसन आसनि खालामनानै हाबाफारि मावगासिनो दं। बे आसनिनि गेजेरजोंबो जों दिनैहाय जोंनि बे एरियायाव जे मोनसे बिफां लाइफां गोनां मोनसे मोजां जायगा थावनि बा आबहावाखौ मोजां खालामनो थाखाय जोंनि बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जोङो खाबु मोनदों। आं बिनि थाखाय मानगोनां CM सार प्रमद बर' बिथांखौ आं रोजा साबायखर बावदों। बेजों लोगोसे जोंनि मिसन डाइरेक्टर मानगोनां मनरन्जन दास सार बिथांखौबो आङो साबायखर बावदों। बिथाङा जोंनो नैबे बिफां फुलि हरनानै बा बायदिसिना बिफां गायनायनि मददखौ हरनानै जों बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जोङो खाबु मोनदों। आं बिनि थाखाय आङो साबायखर बावदों। आसा खालामदों जोङो नैबे दिनैनि आबहावा सानजों लोगोसे फैबाय थानाय समाव जोंनि इयुन जोलै
सुबुंफोरनो जे मोनसे मोजां आबहावा बा मोनसे समायना मोनसे ओनसोल जों बेखौ खालामनो हायो। बिनि थाखाय जोङो NGO हिसाबै जे जोंनो मावनो हाबाफारि बा जोङो थांखि लादों, बे थांखिफोरखौ जोङो फारि फारि जों मावलांनो सेस्था खालामो। बिफांखौ गोजोनथाव खौरां, बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।